जोबोद दुखुनि खौरां। गोदान दिल्लीयाव 15 आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों जानो गोनां बड'लेण्ड महोत्सवआव ट्रेनजों बाहागो लानो थांनाय खायसे सुबुङा मबाइल आरो रां खावजानायनि बाथ्राया सोराङाव फैदों। बे दुखुनांथाव बाथ्राखौ ट्रेनजों बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानो थांनाय सासे सुबुङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा समाजारि बिजोङाव मा फोरमायदों, नोंथांमोननो जों खोनासंहोनो लाबाय। हाय लोगोफोर, गुड मर्निं। जों दा बड'लेण्ड महोत्सवआव दिल्ली फारसे थांगासिनो दङ। दा दिनै थामथि सान दावबायनाया। बे थामथि सानाव जों दिनै मोनहैसिगोन, दा 12था 1थासोआव मोनहैगोन नामा साननि। नाथाय जोबोद दुखुनांथाव खौरां, आं नोंथांमोननो बे गोजोन फुंबिलियावनो माने गाज्रि खबरसो माने सावरायलायनो बा होननो फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। जों जेब्ला बे ट्रेनाव फैयै फैयै फैनानै दिनै मोनहैसिगोन जों जायगासिम, मिटिं जानाय जायगासिम। बे फैबाय थानाय ट्रेना जोंनि बे जोंनिया स्पेसियेल ट्रेन 2, ट्रेन नाम्बार 2मोन जोंनिया। बे ट्रेनाव गोबां जेंना जेंगोना जाबाय थाबाय फैबाय थानाय समावनो। गिबि समावनो जों रङियाव जेब्ला गाखोदोंमोन, बेवहायनो सोरबा सोरबा माने सिट जायगा मोनैनि बा उसुबिदानि थाखाय खावसे थाबोखाबाय आरो फैयै फैयै फैनानै खावसे सालाखाथियाव बारजुमबाय, खावसे थाबोबाय स्टेसनाव आरो खावसे फैयै फैयै फैनानै आरो गुबुन मोनसे जायगायाव फैयै फैयै फैनानै बेवहाय माने ट्रेननि सेनखौ बोदों होननानै नंखाय फाव फान्दायनाया बिथांमोना मा होनदों, सोरबाया बोदोंनो, नाथाय बिथांखौसो बोदो साननानै बिथांखौ आरपिएफ माखाया माखासे नारजि नारजि खालामनानै लाखिनाय जादों आरो बिथांखौ दा हगारफिनबाय। आरो बिथां बेखौ बारबोखांनाय लोगो लोगोनो माने दसे थानानैनो आरोबाव जोंनि बे स्पेसियेल ट्रेन 2आनो लामा गेजेर सासे मानसिखौ सौख्लायना गारबोदों। थामहिनबा बिथाङा जायगायावनो माने थैखादों। आरो दा फैयै फैयै जोंना मोननोसै समाव ओरैबायदि दुखुनांथाव खौरां, जोंनि बे ट्रेनावनो हरनि समाव उन्दुलांनानै बा सोरांसि सोरांसि 2थासो समाव गोबां सिखाव हाबदों बेवहाय। बे लक्ष्न' मोननायनि सिगां सिगांनो, लक्ष्न' स्टेसन मोननायनि सिगां सिगांनो गोबां सिखाव हाबदों, जायनि जाहोनाव जोंनि गोबां मुवा बेसादफ्रा गोमादों। जेरैहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों, नैबे जोंनि बायदेव, बे बायदेवनाबो मा होनो बे खोरखिजों खोरखिखौ बिथाङा माने मारियाखैमोन, मारिदों माने बे ग्लासाल' स्रों स्रों नुजानो हादोंमोन। बिजों बाहेरजों नाहरनानै लांफैखो ना सिंजों फैना हाबफैखो, बायदेवनि बेग, फैसा गासिबो, मबाइल, बिथांनि मबाइला 19 हाजारनिमोन आरो लोगोसे फैसा 7 हाजारमोन ना आब', बेसेमोन? 7 हाजारमोन। फैसा 7 हाजारमोननो बायदेवजों लांदो। दा जिङावनो बे बायदेवमोनाबो उन्दुनो हादोंमोन, खिन्थु बायदेवमोना गावबा गावनि मासेयाव मादों, बिथांमोना उन्दुदों, खिन्थु थर मोनाखै। आरो आब' बे सायाव उन्दुदोंमोन, आब' थर मोनाखै। नै सेकेन्डआव आरो आंनिनि हिनजाव उन्दुदोंमोन, नै ओमफ्राय गाहायथाराव आब'मोन, बेनिफ्राय साइड मोनसेजों आब', बे अखन्दाया नै एकदम साथारावमोन, थर मोनाखै। आरो नैबे आदायाबो जोङो मोनसे बेक साइडआवमोन, बेनिफ्राय नै बाबु, बेनिफ्राय नैबे आब' बोरै आब'आ नै साथारावमोन, बे साथारावमोन आब'आ, नैबे आब' थर मोनाखै। नै बे भाइजों आंजों, बे भाइखौ सिनायोना, बे भाइजों आंजों बेहायनो मादोंमोन, उन्दुदोंमोन, थर मोनाखै जोंबो। बोलांबाय थायो। आंनि हिनजावाबो बेयानो नुदों। आब' थार सिथाराव, आंनि हिनजाव गेजेरावमोन, आब' सायाव। थर मोनदिया, नाथाय सिखाव मा समाव मा लाना थांखो। बे जोंनिनो बे ट्रेनावनो आरोबाव गुबुन मोनसे दाब्बायाव मुसलपुर डिस्ट्रिक्टमोन ना, मुसलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आइजोफोरानो नोंसोरनाबो आइजोफोरनिफ्राय माने सानै मानसिनिफ्राय ना मा होनदों, सानै आइजोफोरनिफ्राय फैसा मबाइलफोर लांदों होननानै खोनानो मोननाय जादों। दा बेनिखायनो जाय जाय बे जोंनि बे ट्रेनाव गाखोदों बा जाय बे हाबाफारियाव बाहागो लानो होननानै फैदों, बिथांमोना एसे सेन्सियार जा, मानि बेगफोरखौ मोजां ला, मबाइलफोरखौ मोजां ला, उन्दुनाय समाव खोब सेन्सियार जा, गावबा गावनि मुवा बेसादफोरखौ सामोलै ला, नङाबा सिखावा जोंनि थाखा फैसा बा मबाइल गासैखौबो खावनानै लांगोन, गोबां जेंनायाव गोलैगोन। थ' बेनिखायनो नै आब'नावथ' जि दङ, बे फैसा एसे दंनाय गासिबो मबाइलबो थां, फैसाबो थांबाय। दा बायदेवनाव। माने लाथिख' जाबाय। दा बे हिसाबै गोबां दुखुनि खोथा, नाथाय जोङो जों गावबा गावनि मानसि हिसाबै जोङो एसे एसे आब'खौ मदद होलायनांगोन। बिनि थाखायनो जोंनि सालबारि ब्लकनि ना डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आदायाबो, गनेन आदायाबो 1000 होलांबाय बायदेवनो। आरो जोंनिनो बाक्सानिनो माने गबरधना ब्लकनि भिसिडिसि, माने बाबारि भिसिडिसिनि चेयारमेन जगेश दैमारि बिथाङा आब'नो 500 होलांदों। आरो दा आंबो 500 होगोन होननानै आब'नो बुंदों। दा बेबायदि दा जोंनि जाय जाय बिथांमोना महोत्सबाव बाहागो लानो फैदों, बिथांमोना जाहाथे हेल्प, जाहाथे जों बयबो मोजाङै मोजाङै जायगासिम सहैयो, बेनि थाखायनो मुवा बेसाद मोजां जोथोन ला, बयबो सिनसियार जालाय। आं बेखिनिखौ खावलायबाय। गोजोन्थों।